खुलुमबाय, आं जोहोलाव मुसाहारि, BMN निउसनि गाहाय सुजुगिरि। रायजो राजाफोरनिसिम आङो मोनसे फोरमायथि बा खेंफोरथि होनो नागिरदों। आंखौ लानानै माने ससियेल मिडिया बा खौरां बिजोङाव बायदिसिना राजनितिकनि लाबा लाबनि थाखाय माखासे गाज्रि फोसावथाय होनायखौ आं नुनो मोनदों। बिपिएफनि माखासे IT सेलनि सोद्रोमाफोरा बा मानसिफोरा आंखौ लानानै माने गाज्रि गाज्रि बाथ्राफोर फेसबुकआव लिरगासिनो दङ बा फोसावगासिनो दङ। राजनितिकजों आंखौ सोमोन्दो दं होननानै फोरमायदों आरो गुबुन हिनजावजों माने आंखौ गाज्रि आखु दिन्थिदों होननानै फोरमायदों बा बिथांमोना लिरगासिनो दङ। बेनि सायाव आं गोख्रोङै बुंनो लुबैदों जे गिबियावनो आं खोन्थानो लुबैयो, बियो जाय आइजोखौ नोंथांमोना नुदों ससियेल मिडियाआव, बियो आंनिनो आंगो बिसि। आंनि आंगो बिसिया आइफवालि पिकनिक स्पटआवहाय गाव माने मोनसे गला माने हटेल होदों। बे थावनियावनो आङो बिथांजों माने बिथांजों फैनानै बेबायदिनो निउ इयारनि मुङावहाय जोङो माने फटकसो लानो नागिरदोंमोन। बिथांजोआ माने आंनि लोगोआनो बुंदों, माने फटक लानांगौ नोंथां नोंथांमोना सानैजों होननानै बुंनायलाय आं माने बे फटक लानो नाजादोंमोन। बेवहाय बिथांजोआ बुंबाय जे आं जेबो देलायाखै, आं लाया होननानै बुंनायाव बेबायदि मोनसे माने भिडिअ सेबखांलायनाय बिदि जायो। खुनु बेहाय गाज्रि गैया। बिथांजोआनो आंनिनो आंगो हिनजावखा बा आंनि बिसिखा। नोंथांमोना जायफोरा मिथिगौ बिथांमोना मिथियो आरो जायफोरा मिथियालासिनो आंखौ गाज्रि गाज्रि कमेन्ट बा बाथ्राफोर लिरदों, बिथांमोना फैनानै आंनि गामियाव फैनानै सोंफै, बिथांजोआ सोर, आंनि हिनजाव नंगौना नङा। आंनि गामियाव फैनानै, आंनि जायगायाव फैनानै बा आंखौ सिनायनाय सुबुंफोरनाव सों, अब्लानो मिथिनो मोनगोन बिथांजोआ आंनि हिनजाव नंगौना नङा। आरो फोरमान नोंथांमोननो आं होनो हायो। आरो आङो बिथांजोजों आंजों जिथु संसार जाबोनाय माखासे सावगारिफोर दहायनो पाब्लिस खालामना होदों, बेखौ नाय। आरो फंसे बाथ्राखौ आं बुंनो लुबैदों जे आंखौ बेबायदि लिर निउस चेनेल बेखौ बेबायदि गाज्रि रावै बा गाज्रि भाबै एटेक खालामनाया बे मोजां जायाखै। बिपिएफनि सुबुंफ्रा, आं सोंनो लुबैदों, बिपिएफनि मानसिफ्रा निउस चेनेल थांना थानायखौ लुबैना लुबैया? जोंनि खस्थ' खालामनाय, जोंनि दुखु दाहा सैबोनांनाय, जोङो माहारियाव जोंनि बिहोमा होबोनाय, जोंनि खामानि मावनायफोरखौ बिथांमोना मिथिया मिथिया जोंखौ जेब्लाबो माने एटेक खालामबाय थायो। बे बिपिएफनि माखासे IT सेलनि सुबुंफ्रा माने एटेक खालामबाय थायो। बिथांमोननि दैदेनगिरिफ्रा बिथांमोनखौ सामलायनो हादोंना हायाखै, बेखौ जों सोंनो लुबैदों। आरो आं खावलायो, माब्लाबाबो सासे सुबुंनि मोजां गाज्रि मिथियालासिनो बेबायदि बाथ्रा बाबायदि लिरलाबायनाय आरो बेबायदि टारगेट खालामनाय बिदि माब्लाबा खालाम मोना। आरो आंखौ राजनितिकजों सोमोन्दो दं होननानै, राजनितिक इउपिपिएलनि सापर्टार होननानै बा इउपिपिएलनि मानसि होननानै आंखौ जे लिरदों, मा फोरमान दं? बबे पार्टियाव आंखौ थानानै खामानि मावनायनि मा फोरमान दं? जायफ्रा लिरदों, बिथांमोना सोंनो लुबैदों, मा फोरमान दं? बबेबा पार्टियाव आंखौ माला गाननाय नुदों ना बबेबा पार्टिजों थानानै आंखौ खामानि मावनाय नुदों? बिपिएफआव नुदों ना इउपिपिएलाव नुदों ना कंग्रेसआव नुदों ना बिजेपिआव नुदों आंखौ? बेबायदि आंहा खुनु पार्टिजों सोमोन्दो गैया। आं सासे खौरां बिजोंनि मानसि, खौरां बिजोङाव खामानि मावबाय थागोन। जिबायदि ससियेल मिडियाआव आंखौ बानसावदों बा मुं सुनानै आंखौ लाजि फोनांदों, जायफ्रा बे भिडिअखौ गावसोरनि पेजाव होना लानानै आंखौ गाज्रि गाज्रि सोंखारिदों, आं बिथांमोनखौ बुङो बा खावलायो, गोख्रैनो बे भिडिअखौ बोखारनांगौ बिथांमोना आरो बे लिरनायखौ बोखारनांगौ आरो बिथांमोना रायजो राजाफोरनि सिगाङाव निमाहा बिनांगौ जे आंखौ बेबायदि गाज्रि भाबै बानसावदों बा फोसावदों। जायफोरा आंखौ गाज्रि गाज्रि भाबै ससियेल मिडियाआव फोसावदों बा गाज्रि गाज्रि भाबै लिरदों, आं बिथांमोनखौ खावलायो बा बुङो, दिनैनि गेजेरावनो बिथांमोना भिडिअखौ बोखारनांगौ आरो बेबायदि गाज्रि भाबै लिरनाय पस्टफोरखौ बोखारनांगौ। नङाब्ला आङो बिथांमोननि सायाव आयेननि राहा गोख्रोङै लानाय जागोन। बेखिनि बाथ्राखौ बुंनानै आङो रायजो राजाफोरनिसिम आंनि फोरमायनांगौखौ फोरमायबाय। बाथ्राया बेखिनियानो, जेबो गाज्रि नङा, नोंथांमोना गाज्रि साननो नाङा। आरो जिथु नोंथांमोना बे पस्टखौ नुदों, बिनि सायाव आं दिनै क्लियार होबाय। नोंथांमोनसिम गोजोननाय थाबाय, रायजो राजाफोरनिसिम गोजोन्थों।